बिहामजो फिसानाव आं सोंनोसै अन्नानै नोंनि नाम आरो नों मा मावगासिनो दं दा बेनि सोमोन्दै एसे बुंग्रोदो बेनिफ्राय दा बे नानि आलफनसानि सोमोन्दै नों माबाफोर बुंनो सानो नामा मा थांखिखौ लानानै फैदों आरो मा बिसोर एसे गिबियावनो आङो ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमहरग्रोनायखौ जासिहरग्रोबाय आङो रुनिकाटा कलेजाव मावगासिनो दं बर' डिपार्टमेन्टआव आंनि मुङानो जाहैबाय मैना बसुमतारी आङो दा बेयाव फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय माने आङो बे आफानि चेनेलखौ आं नायबाय थायो सिगांनिफ्रायनो आं नायबाय थायो ओमफ्राय गोसो सिङाव गाबखांनायबो थादों बै समाव जेब्ला आं नायोमोन बे सिगाङाव आं दस्राफोरनि इउटुब चेनेलाव नुदोंमोन बे नानि आलफनसाखौ ओमफ्राय आं उनावहाय नुबाय बेबायदि होननानै ओमफ्राय बिनि उनाव आफानि चेनेलाव आं नुबाय नानि आलफनसानि बारै सोमोन्दै आं गोबां नुबोबाय गोबां गुबुनफोरनि फैनाय खोनानानै नुनानै गोसोआव बिराद गाबखांनाय फैदों ओमफ्राय आं बिनि उनावबो आङो सानदों आं सानसेब्लाबो बिनि मांखरसालियाव थांगोन होननानै ओमफ्राय आं दिनै बेयाव फैनो हाबाय आं गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों आङो साननानै फैदों आं फिसा दंबाबो आं फिसाखौ लानानै आं फैफादों बिखुनजोजों फैदों आंनि फिसायजों फैफादों ओमफ्राय आंना थांखियानो जाहैबाय आंनि थाखाय नङा आंनि फिसानि थाखाय आंनि फिसायनि थाखाय आंनि न'खरनि थाखाय आरो गुबुनफोरनि थाखायसो मानो होनोब्ला इसोरनियावनो बुंनाय दंखायो गुबुननिखौ बियोब्लानो गावनिबो मोजाङा फैयो बेमार आजाराव गोग्लैबाबो गुबुननिखौ बिनानै होयोब्लानो गावनि बेमार आजाराबो गायो होननानै बेखायनो आं दा आंनि थाखाय फैयाखै जाहाथे आङो साननानै फैदों आं बिनानाव आलफनसानि मांखरसालियाव आं केन्देल सावगोन आं बिनानावखौबो आं गोसोखांबाय थाखायो प्रेयार बिनायाव सिगाङावबो आं गोसोखांबाय थाखादों जेब्ला बे रुंसारि जादोंमोन बे समावबो आं गोसोखांदों आं बिनि थाखायबो आङो ग्रथ'आवबो बिबार होयोमोन बिदियावबो बिबार होयोमोन जाहाथे बियो सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों होननानै बिनि उनाव मिथिबाय उनाव बिनानाव आलफनसायाबो सासे गोथार आरफ जाहैबाय होननानै आं खोनानो मोनबाय आफानि इउटुब चेनेलनि गेजेरजोंबो आं गोबां मानसिफोरनि फैनानै बिदिनो फोथायनानै बिफैनायाव गोबां सोखा जानायखौबो आं नुनो मोनबाय ओमफ्राय आं गोसोआव सानबाय थाबाय हाय जादोंबो फैनोबो लुबैदों आं सानसेब्लाबो केन्देल सावहैगोन आङो आंनि गांनाय लुबैनायखौ आङो फोरमायनानै लाहैगोन जाहाथे बिनानावा आंनि थाखायबो बिनानै होयो आंनि थाखाय आंनि फिसानि थाखाय आंनि फिसायनि थाखाय आरो गुबुनफोरनि थाखायबो जाहाथे बिस'नानै होबाय थागोन बेखौनो आसा खालामनानै आं दिनै बेसिम नुजाफैनो हादों आं जोबोद गोजोननाय मोन्दों बिनि थाखायनो आङो आफानिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावबाय बिसिम सफैनायनि थाखाय आं दा बे केन्देलखौ सावगोन नानि आलफनसानि मांखरसालि बेयावनो सावगोन आङो औ लांगोन आं ओमफ्राय आं बेखौ आं फोथायनायजों मा खामानियाव बाहायगोन गासिबो खामानियाव बाहायनायानो आंना जाफुंसारजोबगोन खामानि होजोबगोन होननानै आंनि गोसोआवबो फोथायनाय दंखायो गेदेर बरसा दं दहाय आंना फिसालाया गोग्लैनानै दुलुदों बेयावबो आं हासो फुननो होननानै डाइरेक्ट गोसोखांखादों माने मांखरसालियाव दा हा गोरान मोनबानो आं फुनखागोन बेयाव होननानै आं साननानै फोथायनानै थादों आरो जेबो फुनखायाखैबो आं ओमफ्राय मा होनो दुलुदों नालाय बेयाव दा बेखौ फुनहैबानो बे नानि आलफनसानि हाखौ फुनबानो बे हामखागोन दा रानखागोन होननानै आंनाव फोथायनाय दं गोरा फोथायखादों आं ओमफ्राय दा फुनना होखागोनबो आङो दा बे लानानै थांगोन जोबोर गोजोननाय नों दा मा सानो आलफनसाया दा थारैनो इसोरजों जिसुजों सोरगोराइजोआव दङ ना बबे जायगायाव दं बबेबा आं जिसुजोंनो सोरगो रायजोआवनो दं होननानै सानो आंनियाव गोरा फोथायनायबो दङ मानो होनोब्ला बिनानाव आलफनसाया गोबां सुबुंफोरनि बेमार आजारखौबो बियो सोखागासिनो दं होननानै आं निजे आं मेगनजोंनो नुदों आं फैनानैबो बेयाव नुफैबाय दिनै ओमफ्राय आंनियाव गोरा फोथायनायबो दं आङो नुगासिनोबो दंखायो मिन्थिगासिनोबो दङ आंनि सिगाङावनो जायफोर बेमार जादों बिसोरबो खोन्थाबाय माने बिदि थांनानै नानि आलफनसानि मांखरसालिनिफ्राय बिदिनो हा लाबोनानै बिदिनो लोंनाय फुननाय खालामनाय बिदिनो मा होनो बिजानाय बिनानै होनाय बेजों सोखा जानायखौ आं खोनानो मोनगासिनो ओमफ्राय आं नुगासिनोबो दं निजेनो बिसोरनि बे जायफ्रा टेस्टिमनि होदों जायफ्रा हामदों बिसोरथ' नंखाय नङा सैथोसो बे सैथोखौ मालाबाबो दोनखोमानो हाया बेथ' सोरबा आं बानायनाय आं बिफा होननानै बानायनाय सोरबा नों बानायनाय नङा बेथ' सोरबा माबाजों जानांगौ सोरबा साननो हागौ सोरबा मबाइलनि माबा AI जों बानायनाय खायसे गुबुनजों बानायनाय नाथाय बेथ' बिसोरनि थाबायनाय लोंग्रा लेंग्राथ' बिदि मोनसे बानायनाय नङा बियो
मोनसे फिल्म नङा बियो दिनैनो आंनि मेगनावनो निजे आंनि मेगनजोंनो नुबाय सानै मानसिया बे पेरालाइज जानाया थाबायनो हायिया थखन थुनानै आथिंखौनो बुद्रुनो हाया गसंनोबो हाया बिसोरबो थाबायदों आरो बे माबायाव नारग्रायाव गाखोग्रा हुइसेल सियाराव गाखोग्रायाबो गसंदों थाबायदों बिसिबांबा गोसोबायदि थाबायनो हादों आं निजे मेगनजोंनो आं दिनै नुबाय बेथ' जादु मन्त्र नङा बे सोरबा माबा गाव एक्टिं नङा बे थारैनो इसोरनि गेदेर आरो नानि इसोरनि गेदेर महिमा नानि आलफनसानि बिसनायजों बे जाफुंसारनो हाबाय बिथांमोना गावसिनि फोथायनाय आरो नानि आलफनसानि बिसनाय आरो इसोरनि अननायजों दिनै बे फिथाइखौ बिथांमोनहाबो मोननो हादों आरो आं आंनि मेगनजोंनो निजे नुनो मोनबाय आरो दा नोङो दा मा सानो नानि आलफनसायादि नैबे खाम्फाव बिनानै नोङो गावनि न'खरनि बिहाव बिखुनजो नोंनि न'खरनि नोंनि फिसानि गासैनि थाखाय जोङो बर' हारिनि थाखाय गासै जोंनि बिदा फंबाय इसोरजों गोजान जानायफोरनि थाखाय नों गथायनो सानो नामा जायफ्रा गोबांथार नोंथ' दा गथ' सासेल' नाथाय सासे जोहोलावजो बायदिनो दं बै जोहोलावजो सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोबां ड्राग्स बिरि सिगारेट जौ सोबनाय फाबगारनाय बिसोरनि थाखायबो नों गथायनो हागोन नामा औ हागोन आङो माने जाहाथे जोंनि बर' हारिया जाहाथे खौसेयै अनलायनानै जेनेबा बयबो अनलायनानै थायो बुजिलायो गैयिखौ गैयि होननानै थाना बयखौबो अननाय होनांगौ अननायासो देरसिन मानो होनबा इसोरनि नोजोराव जेबो गैया इसोरनि नोजोराव इसोरा अनलायनानै थानो होदों नोङो बेयाव गोनां गिदिरबो गैया बेयाव खुनु धोनि गोरिबनि फारागबो गैया जों बयबो समान जेरै जोङो फैनाय समाव जोङो लांथियायै फैदों थांफिननाय समावबो लांथियायैनो थांफिननांखायो बिनि थाखायनो जोङो बयबो समानै अनलायनानै थानांगौ आरो आं इयुथफोरनि थाखायबो आङो बिनानाव आलफनसानाव बिसन होगोन जाहाथे सासे 11 इयार्सल'मोन दा नोंबो सासे इयुथ बादियानो दं बेनिखायनो नोङो खावलायहरदो जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों जाहाथे गासै जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा संसारनि लोंनाय जानाय फेनायखौ ज्राब गारनानै बिसोरो मोजां गियानि जाथों सासे गेदेर मानसि जाथों नोंसोर बायदि सासे मोजां लेक्सारार प्रफेसारफोर जानो हानाय बायदि IAS IPS जानाय बायदि एसे खावलायहरदो दे जोबनायाव आङो दा जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानो जाहाथे दानि बे सोलिफुबाय थानाय जेरैबायदि दा ड्राग्सजों गोदोफबनानै बिदिनो सिगारेट जौ लोंनानै जेरैबायदि दा गारि सालायनानै दा जे जायगायावनो एक्सिडेन्ट जायो जायगायावनो थैनाय गोबां नुगासिनो सानफ्रामबो गैयालाबो सानसेयाव गैथाराब्लाबो साब्रै साबा बेखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ बेनि थाखायनो आङो इयुथ दानि बे देरफुनाय इयुथफोरनिसिम आं खावलायनो सानो जाहाथे अननानै गावखौनो एसेबाबो मानसि साननानै जाहाथे बिमा बिफाखौ अननानै रावखौबो नङा गावनि बिमा बिफाखौ अननानै जाहाथे बिसोरबो गावखौनो एसे मानि मानसि बायदियै जेनेबा सोलिलांनो नाजायो जाहाथे रावनिबो थाखाय नङा गावनि बिमा बिफानि थाखाय बिमा बिफाया जे बेसेबां खाङै बायै फेदेरै फोलावै दुखु खस्थ' सहायनानै जेरैबायदि 9 मास 9 दिन गोरबोआव लानानै जेरैबायदि एफा खस्थ' खालामनानै जेरैबायदि खांबाय फेदेरबाय फोलावबाय गैयाब्लाबो खामला हाजिरा मावनानैब्लाबो फोरोंबाय फेदेरबाय जाहाथे बेफोरखौ साननानै गावखौनो सासे खस्थ'जोंबाबो गावखौनो सासे मानसि हिसाबै गसंथानो थाखाय जाहाथे बैफोर निसा बुस्थुफोराव आखाइ होआलासिनो बाहायोमोनब्लाबो दिनैनिफ्राय जाहाथे बे चेनेलखौ नायदोंब्ला बाहायोमोनब्लाबो जाहाथे एसेब्लाबो बुजिनानै गावखौ मानसि जानानै गावनि बिमा बिफाखौ अननानै बिनानाव फंबाय बिदाफोरखौ अननानै जाहाथे मोखांखौ नायनानै जाहाथे गावखौनो निजे मानि सामलायनानै सोलिलांनो नाजायो आरो इयुनाव एसेब्लाबो मानि साख्रि बाख्रि मावबा मोनगोन लेखा फरायबा जे साख्रि बाख्रि मोनगोन बेबो नङा नोङो माबा मोनसे खामानि मावनो सासे मोजां हालुवा जानो थाखायबो बा सासे मोजां आबादारि बा सासे मोजां माबा मोनसे बिजनेस मावनो थाखायबो जोंनो मा सोलोंथाइ नांगौ ओंखायनो जों मा बेखौ लाहैनो थाखायनो जोङो मा एसेब्लाबो गावखौहाय हाथाराब्लाबो BA सिमखौ जोङो दावगालांनो हायो आरो आथिखालावहाय गोबां मानि स्कलारशिप मोनसै जेरखम हिनजावफोरनि थाखायबो जोङो निजुत मयना मोनगासिनो दङ जोंनि कलेजावनो गोबां मानि मान्थलि 1250 मोनो सिख्लाफ्राबो मोनगासिनो दं आरो दा हौवाफोरनि थाखायबो मोनसिगोन रायलायखाबाय मानि टेनसन लानांगौनि खुनु गोनांथियानो गैखाया क्लास 12 सिमबो मोनखायो सिगांनिफ्रायनो बिजाबबो मोनो केस्रिबो मोनजायो आरो दा डिग्रियावबो जोंनिया माने मान्थलि
हिनजावफ्राथ' मोनबोगासिनो बोसोरनै जाबाय निजुत मयना मोनगासिनो आरो दाबो हौवाफोरनि थाखाय मानि रायलायबाय मोनसिगोन हौवाफ्राबो ओंखायनो टेनसन लानो गोनांथि गैया जा एसे हायो बिमा बिफानि मोखां नायनानै फंबाय बिनानाव बा बिदाफोरनि मोखां नायनानै जाहाथे गावखौनो सामलायनानै एसेबाबो आं ओरैबायदिसिम फरायनानै आं ओरैबायदि जागोन होननानै साननाय मिजिंखौ लानानै जाहाथे आगान सुरो आं बेखौनो अनजायग्राफोर दिनै जोङो जाय अनजायग्रा जाय बिहामजो फिसानिफ्राय आरो जों गोबांथार मोजां बेसेन गोनां बोसोनफोरखौ जों खोनानो मोनबाय बे बोसोना जोङो लानो गोनां बे मोजांथार गोग्गो बेगरा जोंनि थाखाय मोजां फिथाइ थायथों बेखायनो दिनै जोंनि थाखाय मोजां बोसोनथि होनानै नैबे नानि आलफनसानि मांखरसालियाव जोंनि अदालगुरि टाउन खाथिनि मांखरसालियाव बेनि गेजेरजों गोबां मोजां बोसोनथि होनायनि थाखाय आङो बे समाव बिहामजो फिसाब्लाबो मान होनायजों बिथांखौ सासे आंनि गोजोननायखौ जासिबाय दे हामबायसै दे दा जों फैदो अनजायग्राफोर जों बिनायाव थांनोसै फै